आवता थोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां सिथों जों दिनै बासुलि बेचुआव दुर प्रग्राम खाय दंमोन ताय जों फ्लेग खाय दंमोन गाबु बिसिं जों गगल खोनाखाय आं दिनै बासुलि बेसिं एक नाम्बार वाट लसराम पाराव जोंनि बुकु बेराय सरि हामिया क्लाइजा नि खोनाय खोनामोन जों अर फाय दिनै अर सभा फाय साबरक सभा फाय दिनै 19 आमतुगल दिनै एमडीसी सार मासाव दे रोगिं नानि मंखा तामा बोसौ मरं होना बिनि सुखु सार देवरामा बोसौ मरं होना 35 रग बो हायताम जों जालाव रंमान जागो bo cancer rok ni mane manjai klai to kono khana abono khana nor kisa soba pheketa na ni bo bisiwo nong ni je banar kang ni chenglai o khulumka joto media rokno norok nugui tongna sini 19 amtoli gologa tini bisingo जों प्रत्येकटा सालो कायसे कायसे बिसियो जों किसा दूर खालायो तै सिनि फ्लेग कायमुं पान्डा चलि दङ सिनि नाहाल मुं अमनो बुबागारानो कपालाय खालाय रहननानि आगिनि साइपानो तेबो गोबां मारिबाय बुबागारानो जों सिनि थानजानो मारि फुनुगुइ जों अ जागानि थेके बुबागारानि जे संजाक प्राथिनो पास खालायनाय रहननानि अमनो सिनि समय ताङै नखलायजाक जों जतनो दिनिमो हानो हाय चरिलाम ब्लक हाय एकेबा 19 आमतली गोलागा तिनि बिसिङो बास्तुलि बिसिङो जों अमो दुरते फ्लेग कायमानि जेङै दङ महायकेनो जों खोनाबो चेंनाय दिल्लीनो चेङै थांजनाय इलेक्शन जत दिन इलेक्शन जरा सिनि बुबागारानो फाननान बागै सिनि जदिও तावफोनो प्रार्थी थिकनियाको हायबनो जों कोनो कायमि प्रार्थीनि बागै जों प्रचार खालाया जों बास मथानि बागै सिनि बुबागारा जानो संगिरो बननो जों अर कपलाय खालाय रहलाय हननाय समय ताङै नखलाय जाक अमा हायकेनो जों तिनि बास्तुलिगो नखलाय जाक अर फाइ मानजाका सिनि YTF नि 19 आमतली गोलागा तिनि प्रेसिडेंट राधाचरण सिनि सेंट्रल नि बिश्वजित तै गोबां मानसिनि अरनि YTF नि सिनि बिसिनि चेयरमैन तै अरनि लुकुरक YTF तै मथानि जत लुकुरकनो जोंबाय बाक्सा अर हहम ददमका पाल बाक्साके नखलाय जाक मथा की सिंगल दा बातanya na bo hayo मथा सिंगल बातानाय एलान दांनाय आबो जों सामिनिया जों खोज बन्दा जागिया जों सिन बुबागारा नफोराव सिन पुइतो दङ बिसास दङ बुबागारा जे डिसिजन नाव जों आ डिसिजन माने जानाय जों आबोनो बार साइ दङ पुला जाति उलो पार्टी तारपरे प्रार्थी आबन बागिनो जों आबोनो रगिनो सामखलाय दङ बुबागारानि जे डिसिजन नामने जों आबोनो पालन खालायनाय तिनि bo jaga na rok abo kothumai दिनै म बास्तुलि बिसि bastoli bisiu kalani